बिजेपिनि जायफोर दैदेनगिरि दं बिथांमोना जुदि गाबोन पावाराव फैबा हयथ' हाग्रामानि 17 बोसोराव जिखिनि जादों बेखिनियाबो जायाबो जानो हागौ बेनिखायनो बिश्वजित दैमारिनि बाथ्राया जेबो मुल्य गैया जों बेसेन दं होनना साना माब्रै उल्थां फाल्थां जाजोबखोलै आबौ गबिन्द मिनिथावलै आबौ गबिन्दखौ खिन्थु आङो बाख्नायनाय खोनाफेराखैमोन हाग्रामा महिलारि सारखौ खिन्थु दिनैनि दिनाव आबौ गबिन्द बोराया बाख्नायनांदों 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा गोबां खामानि मावदों दिनै ससियेल मिडियानि गेजेराव बिथाङा फैनानै गावनो बुंनो गोनां जादों नङा होमब्ला रायजो राजाफोर अबसे थाल मोनदों बिथांमोना बिजेपिया मा बुस्थु नङा होमब्ला दिनै बिजेपिया मा बुस्थु एसेब्लाबो माने बिथांमोननि मेलेमाव हाबदों गोसोआव माने थिर गावनायफोर बायदि गावदों आरो नंखायनो दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि सारखौ बाख्नायनो गोनां जादों दा बै बुस्थुआदि बिफां थिखिनियाव गाखोहोनानै गुदियाव दानफायो बिथांमोना बेखौ थाल मोनाखैमोन रायजोफोर खिन्थु दिनैनि दिनाव थाल मोनबाय जानांगौ नङा होमब्ला दा बे भिडिअनि गेजेरजों आं बै दुगामारा जोलैनि हांगारफोरखौसो माखासे बाथ्रा बुंहरनो नागिरबावदों रायजोफोर जाय बिथांमोना 17 बोसोराव जेबोखौनो मावनाय नुवाखै आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जेबोखौनो मावाखै माने बैफोर बुंग्रा माने मेगन खाना गोसो गेसाव माने जुजाय मेलेम बर' जाथिनि जोलैनि हांगार बियादफ्रा माने एसे माने सिन्था खालामनाया मोजांसै आरो दिनैनि दिनाव गिदों रायजोफोर UPPL दोलोआ माने बिजेपिखौ माने 100% गिबाय आरो बिजेपियाथ' बिथांमोनखौ एंगारबाय बिनि थाखायनो गिनांगौ जाहैबाय आरो बिथांमोना आरो बेजों लोगोसे बे UPPL दोलोआ माने बे रायजो राजाफोरखौबो माने गिनांगौ माने समा फैबाय आरो जिहेतु बिथांमोना पावार गैया दावार गैया रायजो राजाफोरखौ गिलु फालु थगायबोबाय फाइनालि बिथांमोना जेबोखौनो मावनो हायाखिसै 17 बोसोराव जेबो मावनो हायाखै होनदों दिनै बिथांमोना बे 5 बोसोराव बबे मोनसे घन्टाखौ मावखो रायजो राजाफोर नङा होमब्ला दिनै बिथांमोना खुगाजोंल' मावदों नङा होमब्ला थाखा फैसानि लबाव बै जोलैनि हांगार मानि सापर्टार बिथांमोनाबो मा जादों जेबो बुजिया सोमजिया मानि जानला मोनला ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंलाबायदों आरो नङा होमब्ला खिन्थु ओरैदि जोंनि BTCआ मा जालांगासिनो दं नङा होमब्ला जोंनि बे BTCनि पावारादि हाब्रांफ्रा बै दै दाहारजों खुरग्लुंनाय बायदि लासैनो खुरग्लुंलांगासिनो दं दा बेफोरखौ दिनै बिथांमोना मोनथिया आरो UPPL बुस्थुआ मा रायजो राजाफ्रा बुजिबाय एसेब्लाबो नङा होमब्ला माने जायफोर बर' जाथिनि थै दं जायफोर हारि जाथिनि सिन्था खालामनो रोंगौ बै बिथांमोना दिनैनि दिनाव बुजिबाय आरो रायजो राजाफोर खिन्थु जाय बिथांमोनहा थाखा फैसा आरो गादिनि लबि माने बै बिथांमोनाल' दिनैनि दिनाव सिनायाखै रायजोफोर माने सरकारा थाबावबा हामगौ माने एसे एनै खामायनो हाबावगोन थाइसे थाइनै मोनबावगोन खिन्थु नैबे जोंनि बर' जाथिनि अबस्थाया मा जालांदों दिनै बिथांमोना बेखौ सिन्था खालामनायाव गैया रायजोफोर बिथांमोननो नांगौ पावार आरो थाखा फैसा गादिल' जेबो नाङा दा बैफोरबायदि जोलैनि हांगारफ्रा दिनैनि दिनाव नैबे UPPL बुस्थुआ मा बुस्थु बेखौ दासिमबो मोनथियाखै बै समनिफ्रायनो जोंनि बर' हारिनि गोबां गिदिर गिदिर इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बुंबोबाय थादों बे बिटिआर सान्ति सुक्तियाव जेबो गैयालै होनना नङा होमबा खालि रिनेम माने मुं सोलायनायल' आरो माने BTCखौ BTR सोलायनायल' दा बेखौनो प्रमद बन्दु बिथाङा मा होनदों मुङानो बिराद गोजौ बिराद गिदिरखा जाहैदों आरो बिराद उन्नति जागोन बिराद डेभेलप जागोन साख्रि बाख्रि न'खर न'खर साख्रि दा मा जाखो दा थगायनायनि बान्थाखौ मोनफैबायना रायजो राजाफोर दा बे UPPL होननाय सरकारा बे BTCआव फैबावगोन रायजोफोर माब्लाबाबो फैया आरो सिमां नुनानैबो लाब गैया बिथांमोना माने गोदै गोदै सिमां सुजुनानै लाब गैया आरो जिहेतु रायजो राजाखौ बिथांमोना माने सरकार बायजासिमखौ थगायबोबाय आरो सरकार बायनायनि उनावसो दिनैहाय बिथांमोननि सैथोआ ओंखारबोगासिनो दं फाइनालि BPF दोलोखौ बिथांमोना आथिं हमाबा जेबो माने मा होनो बिदिखौ माने बिदिखौ मा होनो उफाय गैया आरो दा BJP बायदियाथ' बिथांमोनखौ मा लाबावनो नङा होमबा बे BJP दोलोआ थामसा नामा रायजोफोर जाय दोलोआ गोहो गोरा बै दोलोखौसो बिथांमोना नायसनो दा दिनै बिथांमोना मा जाबाय BJPजोंबो जोगार जाबाय आरो जेरैबो बिथांमोना सापर्ट गैला आरो रायजो राजाफोरनि मोजां मावनोनो हायाखिसैबा बोरै सापर्ट होबावनो रायजो राजाफ्रालाय नङा होमब्ला दा बैफोरबायदि आरो दा फैगोन समाव बिथांमोना सरकार दागोन होनदों
माने बिथांमोना 20 बोसोर सरकार सालायगोन रायजोफोर बे इउपिपिएलआ माने बै जोलैनि हांगार माने सापर्टारफोरनि रावलाय आरो सासे सानै दुगामाराफोरनि नङा होमब्ला दा सालायदोब्रा बुन्दुमोन नैबे 2025 मायथाइनिफ्राय बे 20 बोसोर सरकार सालायनांगौबा बबे मायथाइयाव जोबहैयो दा बैखौ खुगा हासिनानै नेबाय थादो इउपिपिएल सरकारा फैगोन ना नङा होमब्ला दा दिनै प्रमद बुन्दु बिथाङा बिटिसिआव सिफ जादोंबाबो दिनै बिथाङा फुथुला बायदिसो रायजो राजाफोर बै सोरबा माने दैदेनगिरिया मोसानो थोनबासो बिथाङा मोसानो हायो नङा होमब्ला दा बै जानला मोनला रल बायदियै सोलिलाङाबा उफाय गैया बियो माने मोनसे नाटकखौ जेरै माने रुल बायदि सोलिनानै माने बेखौ फोजोबलांथारनांगोन माने बै सिनेमाखौ जागायजेननायनिफ्रायनो जेरै माने लिरखानाय दं बेबायदिसो माने बानायलांनांगोन थिग बिदिनो दिनैनि दिनाव प्रमद बुन्दु बिथांनि सरकारा सोरनिबा इसारायावसो मोसानानै नैबे बिटिसिखौ सालायगासिनो दं रायजोफोर दा दिनैनि दिनाव इउपिपिएलनि दुगामारा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सानै इउपिपिएलजों सिथाबनानै थाग्रा दुगामारा बिथांमोना दिनै बिस्वजित दैमारि बिथाङा मा बुंदों बेखौ खोनासंनानै लानाया मोजां रायजोफोर दा भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो आसाम गभर्नमेन्टआव दा 40टा डिपार्टमेन्टनि जि आयेन दायो बे आयेना बड'लेण्डआव माने मावफुंजाया गोग्लैया दिनै बड'लेण्डआव गाव आयेना दानानै खामानि मावनाया जाथ'यैखाय आसामनि जिथु सोलिबाय थानाय आयेनजोंनो दा बड'लेण्ड सरकारा खामानिखौ मावथ'गासिनो आरो जों बेवहाय आबुङै मोजां आयेन दानानै लानो हायैनि जाहोना जाहैबाय बड'लेण्डनि एसेम्बलि आयेन आफादखौ जों दाबो आबुङै दाफुंनानै लानो हायाखै जोंहा बड'लेण्डनि आयेन आफादाव दाबो आबुं अफिसार गैया बड'लेण्डनि आयेन आफादनो जों दाबो आबुं गोहो होनाय जायाखै बेवहाय स्पिकारा खालि एसेम्बलियाव सियार माने मासि लानायनि अनगा बेहा माने बड'लेण्डनि आयेन आफादनि सायाव बायदिसिना खामानि मावनायनि गोहोखौनो दाबो जों बड'लेण्ड सरकारा माने होनाय जायाखै आरो बड'लेण्ड आयेन आफादनो गतिके आयेन आफादा जेब्लासिम गोख्रोङै गायसनजाया आयेन आफादाव जेब्लासिम जथुम जयै बायदिसिना डिपार्टमेन्टनि खामानिफोरखौ मावनायनि आयेनखौ जों दानानै लानो हाया अब्लासिम जोङो बड'लेण्डआव जेसेबांखि थाखा फैसा हराथों मानो बेखौ जों मावफुंनो हाया आरो बे सिस्टेमा थिक जायैखायनो दिनै बाजेटआव हरनाय 900निफ्राय दिनैहाय 1000निबो बांसिन फैसा जों मोनबाय अदेबानि बोसोरफ्रोमबो 300 रां 200 रां जों मावफुंनो हायै जाबाय थादों बोसोरसेयाव बेखौ नोंथांमोनानो माने खौरां बिजोंनि गेजेरजों माने फोरमायबाय थादों आरो बिनि गुबै जाहोना मानसिनि होननानै आं साना सिस्टेमनि गतिके सिस्टेमखौ जोङो गायसननानै लानांगोन